दासो थांनानै फैदों जोङो बाहाय सुमलि बिफां आरो फरेस्ट स्पेसिसखौनो दानफायनाय जादों गिदिर गिदिर दंफां गासै 30-35 दालसो बिफां दानफायनाय जादों आरो बे जेनाखि एरियाखौ बिसोर अकुपाय खालामदों बियो गलगाता फर्ट 2023-24 जों बेखौ इभेक्सन खालामखांबायमोन बेयाव जोंनि स्टाफा जेब्लायबो मुभमेन्ट जानायनि थाखाय बिसोरो बे मोखांखौ दाननो हायाखैमोन खिन्थु ओरैहाय सिङाव बिसोरो दानखानाय दङ आरो बिनिनो बिसोरो गलगाता फर्ट नाम लादों बिसोर गोदानै खिन्थु बे कमप्लिटलि नेशनेल पार्क जेनाखि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि आन्डारावनो गोग्लैयो जादों आरोखि आंथ' मिथियाना खोमसिना बेनाव सिलाय दं ना मा दं आंथ' बेखौ नुवाखैबो ओमफ्राय दा बिदिनो बेयाव जालायबाय आरोखि बिदिनो हमख्रुबलायनाय जालायबाय ओमफ्राय आंखौ एसे एनै एसे बुनायबो जादों आरोखि बिसोरबो आं मिथियाना मोनानि सिलाय खुन्दाजोंहाय देदों आरोखि सिलाय बानायनाय आरोखि गावसोर। नमस्कार साथियों, बड़े मुश्किल से आज फिर आप लोगों से जुड़ पा रहा हूँ 18वें दिन, क्योंकि आप लोगों के हजारों संदेश आए कि मैं अनशन तोड़ दूं। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारावखि थांखिब्ल यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनैबो आङो माखासे भिडिअसफोरखौ लानानै फैबावबाय नोंसोरजोंहाय बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय। आंनि गोसोआव मा सानदों बेखौ लानानै आङो नोंसोरजों भिडिअआवहाय सावरायलायगोन। बे समाव गिबिसिन थारावनो जोङो नैबे सनाम वांचुकनि सायावहाय फंनैसो बाथ्रा सावरायगोन। आङो हिन्दी रावजोंनो रायलायगोन, जायाब्लाबो नोंथांमोना निमाहा होब्लानो जाबाय। नैथियावहाय जोङो मिस्टार जेम्स आदैया मा बुंदों बेखौ जों खोनासंगोन, बेनि उनाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन, दंफां दानफायनायनि सायावहाय जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। बेनि उनावहाय आङो बिपिएफनि सीएमखौ लाफानानैहाय माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। जोबनायावहाय जोङो गसाइगावआव जानाय जाथायफोरनि सायावहाय जों एसे सावरायलायगोन, जोंनि समाजाव मा जानो थांगासिनो दङ। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नायनानै लादो, बेयावहाय नोंथांमोना सावगारियाव नुदोंना बलिउड स्टारफोरबो दङ। दा बलिउड स्टारफ्राबो बलिउड हलिउडनि स्टारबो दङ बेयावहाय। दा नोंथांमोना दीपिका पादुकणखौबो नुदों बेयावहाय ना। दा बिथांमोनाबो सनाम वांचुकखौहाय मदद खालामदों, मानोना जोंनि भारतआवहाय जेसेबांनाखि फरायसाफोर दङ, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गासैनिबो थाखाय सनाम वांचुकआ दिनैनि समावहाय हांगार स्ट्राइक खालामदों। नाथाय भारतनि सरकार प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी साहाबा बे सनाम वांचुकनि हांगार स्ट्राइकखौहाय जेबो भेलु होआखै, जों बेखौहाय नुनो मोनदों रायजोफोर। बेखायनो नोंथांमोनाबो सापर्ट खालाम, सनाम वांचुकआ जाहाथे नीटआवहाय कुइसन पेपार लिक जानायनिफ्राय रैखा खालामनो हायो आरो भारतनि जेसेबांनाखि फरायसाफोर दं बिसोरो रैखा मोननाय बायदि ना रायजो राजा नोंथांमोन। इसलिए मैं ये कहना चाहूंगा, आप लोग भी देख रहे होगा ना, यहाँ पे बॉलीवुड का जो सुपरस्टार्स है उन लोग भी सोनम वांगचुक को मदद कर रहा है। इसलिए हमारा जो भारत का जनता है, आप लोग भी मदद करो, ताकि हमारा आने वाले वर्ड में जो हमारा जो पढ़ाई करने वाला है, जो नीट एग्जाम देने वाला है, इन लोग का ताकि पेपर लीक हो ना जाए ना दोस्तों। हमें देख रहे हैं सोनम वांगचुक ने अपना जान जोखिम में डाल करके हमारा भारत का जितना भी स्टूडेंट्स है उसको बचाने के लिए कोशिश कर रहे हैं और लीगली वो आंदोलन कर रहा है। फिर भी हमारा भारत का जो प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी है, वो धर्मेंद्र प्रधान को इस्तीफा देने के लिए वो मंजूर नहीं है। क्यों दोस्तों? हमारा भारत का जो सरकार है वो शैतान का सरकार चला रहा है क्या? किसी का जान चला जाओ उसके लिए कोई वैल्यू नहीं है, किसी ने सुसाइड करो उसके लिए कोई वैल्यू नहीं है, किसी ने झगड़ा करो उसके लिए कोई वैल्यू नहीं है। लेकिन एक तरफ हमारा भारत का प्राइम मिनिस्टर देश विदेश में जा करके मेरा भारत महान है, मेरा भारत प्यारा है, मेरा भारत शांति है बोलता है। लेकिन एक तरफ हमें देखने को जा रहा है तो हमारा नॉर्थ ईस्ट मणिपुर में क्या होते जा रहा है, और हमें देख रहे हैं इधर स्टूडेंट्स के लिए क्या हो रहा है दोस्तों। यही है विकसित भारत ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, वही है हमारा भारत देश। ये भारत का जनता पार्टी बीजेपी पार्टी है दोस्तों। बेटी बचाओ बोलता है, बेटियों को रेप करते जा रहा है, महिलाओं को बचाने के लिए बात करता है लेकिन महिलाओं को मारते जा रहा है। यही है क्या हमारा भारत देश?
शर्माना चाहिए हमारा भारत का प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी को। इसलिए मैं ये कहना चाहूंगा, ये सोनम वांगचुक जो है उसके लिए वो धर्मेंद्र प्रधान को इस्तीफा देना जरूरी है। हमें सुनने को मिल रहा है 21 स्टूडेंट्स ऑलरेडी सुसाइड हो चुका हुआ है, लेकिन अभी तो वो न्याय नहीं मिल रहा है। क्यों दोस्तों? ये सरकार बिल्कुल अच्छा नहीं है हमारा भारत का सरकार। कभी धर्म को लेके लड़ाई करवाता है, कभी जाति को लेके मारपीट करवाता है, फिर भी उन लोग कुछ भी नजरअंदाज नहीं करता है। बेनिखायनो जोङो सनाम वांगचुकखौहाय साफ्रोमबो मदद खालाम, जाहाथे बेबायदि जोंनि बे भारतनि गेजेरावहाय जेसेबांनाखि नीट एग्जाम होगासिनो दङ आरो माखासेया होनो थांगासिनो दङ आरो फरायगासिनो दङ, बिसोरबो रैखा मोननाय बायदि लोगोफोर, मिथिबायना? दानिया फैदो बे समाव BPF निफ्राय EM जेम्स बसुमतारी आदैया मा बुंदों खोनासं। अच्छा अच्छा 157 टोटेल 157 110 आमार गार्ड तार पिছত 47 टू हल आमार फरेस्टार 1 चलि আছে ভালে চলি আছে। মই দুবাৰমান গ'লো, ভিজিট কৰিলোঁ, আৰু এই চাকৰিটো একেবাৰে পিউৰ জেনুইন হিচাপে হ'ব লাগে, হ'ব। আৰু গোটেই এইটোৰ কাৰণে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ লগতে আমি গোটেই আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টে ইয়াত সজাগতা আছোঁ যে যাতে কোনো বিহিংগতি যাতে এই চাকৰিত মানে যাতে কোনো এটা দায়া বায়া কিবা একটা নহয়, যে জেনুইন কোনে জনে পাছ কৰিব, জেনুইনলি জনে পাছ কৰিব, ইহঁতেই পাওক। যেতিয়া স্পটত যায় বহুত মৰম লাগে, বহুত দূৰৰ দূৰৰ পৰা আহিছে, ৰাতিপুৱা মানে একটা দুটাৰ পৰা লাইন লাগি পেলাই একেসকলে ইণ্টাৰভিউ দি আছে। তো এইটো কাৰণে আমি জেনুইন হিচাপে এই চাকৰিটো পাওক, এইটো আমি কামনা কৰিছোঁ। এইটোৱে মোৰ এইটো সম্পৰ্কে মানে যাতে এই চাকৰিটো সকলোৱে জেনুইন হিচাপত পাওক, যিটো বহুত কমচে কম 52,752 কেণ্ডিডেটবিলাকে ইয়াত ইণ্টাৰভিউ দিছে, 52,752। তো বহুত মানুহে 157টা যি পোষ্ট, এই 157টা পোষ্টত ইমান মানুহে আজি মানে আগ্ৰহী হৈ পেলাই ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত কাম কৰিব বিচাৰিছে। আমি সকলোকে মানে ৱেলকাম জনাইছোঁ, জনে মানে এই চাকৰিটো মানে জেনুইন হিচাপে পায়, এইটোকে আমিও আশা কৰিছোঁ। नोंथांमोना हाजार हाजार ट्रेनिं खारबाय थानाय नुगासिनो दङ, नङा होनब्ला? अब्ला रायजोफोर भेकेन्सिया अनलि 157 ल'। दा 157 नि थाखाय 52,752 जन मानसिया ट्रेनिं होगासिनो दङ। अब्ला बै माखासे मानसिया ओरैनो बेकार नङा खोमा रायजोफोर? हयथ' ट्रेनिं होयो मानसिफ्रानोसो मोननोबो हागौ दै रायजोफोर साख्रिखौहाय। दा जेम्स बसुमतारी आदैया जे बाथ्राखौ बुंदों बेखौ थिगखौनो बुंदों, नाथाय BPF नि CMआ मा खामानि मावगोन बेखौहाय फैबाय थानाय समावसो, जेब्लानाखि एपइन्टमेन्ट लेटार होगोन ना, बै समावसो नुसिगोन रायजोफोर माबायदि मावमारो। नाथाय आसरित बाथ्रा, बे 157 जनल' जुदि सिटआ खालि दंमोनब्ला अब्ला खमसे खमथ' 500,000 जनसो खारहोमोन। सोर साबसिन खारनो हायो बेखौहाय पास खालामनो हायोमोन। मानोथो इसेबां 52,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय खारहोखोनो रायजोफोर? बेखारखा, ओरैनो बेखार। आंलाय सानदोंमोन 500 जनसो माने भेकेन्सि खालि मोनगोन खोमा होननानैहाय, नाथाय दिनै जों खोनाबाय जेम्स बसुमतारी आदैनिफ्राय इसिबां मानसि खारहोनायनि गेजेराव अनलि 157 ल'सो बेवहाय भेकेन्सिया खालि। अब्ला मारै जागोन रायजोफोर? कि जाने बै भेकेन्सि खालिफोरनि थाखाय बुकिं जानानै दंजोबखायो खोमा, नुनोसै रायजोफोर ना? दा नोंथांमोनासो मा सानो आंनि बे भिडिअनि सायाव कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया बे समाव जों सावरायनोसै रायजोफोर दंफां दाननाय। हाजार हाजार फरेस्टारफोर सोगासिनो दङ, फरेस्ट 1 फरेस्ट गार्ड ना, गोबां फरेस्टारफोर दङ। थेवबो बे सिखोना जोहोलाव हाग्रामाखौहाय रावबो खेल खालामनो हाया। नोंथांमोना नुदों दा गोदान गोदान दंफां दानगासिनो दङ, गिदिर गिदिर दंफांखौ दानदों,
अब्ला बबेयावहाय नोजोर होखो फरेस्ट गार्डफ्रा रायजोफोर ना साज्रां जांल' मा होनो सेलारि आखाइ नाजावनो थाखाय फरेस्टआवहाय खामानि मावनो थांदों नामा साख्रि मावदों नामा एसेबां फरेस्ट गार्डफोर दङ सिगांनि सोनानै गालांखानाय आरोबाव बे समावहाय फरेस्ट गार्डनिनो ट्रेनिं होगासिनो दंबावो अब्ला बेबायदि माब्रै एसेबां दाननो थाखाय खाबु मोनखो सिखावफ्रा रायजोफोर बर'ना हारसा दानग्राफ्रा हाला बर'फ्रा बे सिखना जाहार हाग्रानि दंफां लाइफांखौबो रैखा खालामनो हाया नायल' रायजोफोर मानोना सरखारानो बेबायदिनि सरखारखा खुनु जेनिबो खेल गैया आथिखालनि सरखारा ना हाग्रा ना मानसि ना लामा ना दालां ना मा नायल' नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला जोबनायाव रायजोफोर मोजाङै नायनानै ला सावगारिखौहाय भिडिअखौ नायनानै ला ओरैबायदि डेन्जार जानो थांगासिनो दङ जोंनि बर'फोरनि जायगायावहाय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय थांनानै बर'फोरखौहाय आखाइजों बानायनाय हाथियार दिन्थिनानैहाय फैसा सेनाय सना लुथिनाय गोदोनानि माला बस'नाय दखानावहाय लुथिनानै खारनाय बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ बेखौनो मोजां मोननायमोन दा नोंथांमोना बिपिएफ पार्टी सरखारखौहाय ना बिपिएफ पार्टी सरखारखौहाय सोर सलायदों आरएसएस फ्रासो सलायदों हा दा आरएसएस फ्रा सलायनायनि थाखायनो बिनि थाखायनोथ' ना ट्राइबेलफोरनि जायगायावहाय नन ट्राइबेलफ्रा थांनानै बाइकनाव गाखोनानैहाय सोरनिबा लामायाव थाबायलांनाय आइजोनि गोदोनाखौ सेनानैहाय लानानै खारदों सोरनिबा दखानावहाय फैसा दाबिनानैहाय लानानै खारनो हादों जोंनि बर'फोरनि गेजेराव ट्राइबेलफोरनि गेजेरावहाय एनडेबि गैला बेखौ बिसोरो मिथिखाबाय दा बेनिखायनो बर' जाथिखौहाय माबोरै नारसिनगोन माबोरै नासयगोन बे थांखिखौ लाबाय थानाय नुदों बेखायनो नोंथांमोना गसाइगावआवहाय हिसाब गैयि जाथाय जाबाय थानाय नोंथांमोना नुगासिनो दङ रायजोफोर अब्ला नायदो सरकारा बेफोरखौ नोजोर होदों गावबा गाव फैसा बुथुमनायावसो मोखां सोमगासिनो दङ सरकारा मिथिबायना बांद्राय बुंब्लाबो बांद्राय गाज्रि जागोन बेनिखायनो बेसिकनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय रायजोफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि